고 수티 바이크 사체 헬멧 투자야 yang payu kasolen 어리 너는 셀루 디케용 나 헬멧 땀 투여서는 헬멧 우스쿠티 온 톱작 됐다 사 우스티 투작래야 막살로 그노 헬멧 투면 내게다 엄마 땀에 액시덴트 하기 디브린데 또 참나나 땀 근육 땀 가 पुलिस का इनर खान्यो नों पुलिस स्टेशन नों हेलमेट थुया गुरि दंगा बय पाब्लिक तां मैसा बाजार थां फामिस हाथि खायो सा आरे नों बाजार खायो जे जाफा थाने नि नियम न त नों नारना नांगोन बले मानो मान हायबा ना बुंलिया नों चास मार सिनि तिनि बोसोर नान बसा नों बागि ना जा गबा कासु जा बोसोर ना नों तो साइमाम लरता एरा नाबो बे 100 ना ता ता को गन का खानो बाजार थां हाथि खायो राख बाय थामा केबला पुलिस ते हेलमेट थुयन टाइप चास दं जों कम बे साजन हाजार एसे खालामखनि हाजार गासले रै जमाना मा पाब्लिक से 100 रगना व सार जार कामने बना ए तेरे थाने पुलिस ते हम हेर ता चालगे ए हेलमेट थुथान दं ना थुले हां तेरे मा काबु कुखलि थांदान बो हाव आम गिरि थांगा मु किसा सिते सिंना हायता साचिमे सुलु सेलु रि दं तरो से रांग गुसि दं मा खानाथो हान्यो दुइता रक बंके दुइता तिनो कि सुचिन जे खबर खिता हो